गोमजायै गेलेबाय देरहानायनि बिराद मोनसे मिजिं लानानै जोङो जैदोनि होबाय नाथाय इलेक्सनखौ देरहानो हायैयाव जोंनि गोसोफ्रा हयतोबा दुफायनानै दङमोन आरो गुसु जानानै दङमोन जों जोंनि इयुनखौ लानानै साननाय फैदोंमोन जों बबे लामाजों आवगायलांनो जोंनि आन्दलना जाबावगोन ना जाबावला आन्दलनखौ खालामनो हागोन ना हालाफालाय गोबां जाथाय जालांबाय एनडिएफबिआवबो नै दाखालिसो मोनसे फिसा ग्रुपआ गावस्रानानै थांलायनाय जाथाय जों नुनो मोनबाय ओंखायनो बेबायदि साननायफ्रा हयथ' फैदोंमोन ओंखायनो जों दाखालि जयै रायलायनाय समाव दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां खेलिमेलि हयतोबा बाथ्रा हाबनानै दङ आरो बेखौ होस्रांनो गामि गामि बेरायनानै बाथ्रा बुंबाबो हानाय नङा जों आन्दलनखौ जागायफिननायनि समा फैबाय होननानै जोङो थांखि लालायलायनानै दिनैनि बे सुबुं गमाखौ दिनैहाय जों खालामलायनाय जादों दिनै मा नुदों क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोननै जिल्लानि रायजो राजा दिनै खमसे खम 50,000सो मानसिया बाहाय जमा जाबाय आरो बेनिफ्राय मा प्रमान जादों फालाय दान्दिसे समनि थाखाय जोंनि गोसोआ दुफायदोंमोनब्लाबो गोसोआ एसे जस्लोदनाय जादोंमोनब्लाबो नाथाय रायजो राजाफ्रा फावसयाखै जों रावबो फावसायाखै प्रमद बर'आ फावसायाखै गबिन्दआ फावसायाखै रोंगोराबो फावसायाखै राकेश बर'आबो फावसायाखै आंबो फावसायाखै रावबो फावसायाखै जों दाबो सिगांथिं दावगालांनोनो थियारि जानानै दङ जोंनि गोसोआ दाबो थियारि बिदिनो जानांगोन जों गावखौनो जुदि संग्रामि होननानै सानदोंबा नोंजों सोर फैफायो फैफाया बे गिदिर बाथ्रा नङा नाथाय नोंनि सिगांथिं दावगालांनाय आथिङा मालाबाबो थाबथानो नाङा थाबथागोन नामा आरो नों जेब्लानाखि थाबायबाय थागोन गुबुनफ्रा नोंखौ उन उन आगान संगोन नोंनि उन उन थाबायगोन नों जुदि नोंनि आगानानो थाबथाबायबा नोंजों उनाव सोर फैफानो ओंखायनो दिनै बे सुबुं गमाया जाफुंसार जाबाय दिल्ली दिसपुराव दिनै मोनसे मेसेज हरबाय जे गोनांथि जायोबा जों आरोबाव राजा लामा जथायनो हायो गोनांथि जायोबा जों आरोबाव रेल जथायनो हायो गोनांथि जायोबा 20,000 25,000 1 लाख मानसिया दिल्लीयाव थांनानैबो आन्दलन खालामहैनो हायो बे बोलोखौनो जों दिन्थिना दिन्थियाखै दिनैहायलाय जाफुंसारबाय ओंखायनो रायजो राजाफोर नोंथांमोन बयनोबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय थांनाय माखासे समनि गेजेराव भारताव मोननैसो घटना जालांदों भारत संबिधानाव 370 मोनसे दफा दंमोन जम्मु काश्मीरनो बे 370 दफा मथे मा होनोमोन माखासे स्पेशल पावार होनाय जादोंमोन स्पेशल पावारा मा भारतनि बे ट्राइकालार जि पताका फिरफिला बेजों लोगोसे स्वाधीनता दिवसनि दिनाव काश्मीरा गावनि मोनसे फिरफिला उरायहोनो हायोमोन आलादा गोजा खालारनि आरो सानसे आगोल जेब्लायबो बिसोरो गावसोरनि स्वाधीनता दिवसखौ पालन खालामो आरो 370 आर्टिकेल मथे भारतनि खुनु जायगानि मानसिया काश्मीराव थांबाबो बिनि नागरिक जानो हाया हा बायनो हाया भट होनो हाया बेखौ भारत सरकारा दाखालि मा खालामखो संसदाव संबिधानखौ संशोधन खालामनानै 370खौ उठायना होबाय आरो जम्मु काश्मीरखौ मोननैबो खावनानै मोननैखौबो इउनियन टेरिटरि बानायना होबाय मोनसेया जाबाय लादाख बेखौ बोरै मा खालामदों जम्मु काश्मीराव इलेक्सनजों देरहालांनानै एसेम्बलि मोनसे दानानै गभर्नमेन्ट दंमोन 370 आर्टिकेलखौ बोखांनांगौबा जम्मु काश्मीरनि एसेम्बलिया जुदि थायोबा बेखौ बिसोर हेंथा होगोन बोखारनो हानाय नङा ओंखायनो एसेम्बलिखौ थेम सिफायना होग्रोदों राष्ट्रपति सासन लाबोग्रोदों गभर्नरा खुंदों बेयाव एसेम्बलि गैया खालामदों आरो जाय 370 आर्टिकेलखौ बोखारनायाव हेंथा होगोन बादि नेताखौ न'आव नजरबन्दी खालामनानै दोननानै संशोधन खालामनानै आर्टिकेलखौ बोखांना होबाय दा जम्मु काश्मीरा मोननै इउनियन टेरिटरि भारत सरकारा जुदि मोनसे रायजोखौ बोखावनानै
आलदा रायजोखा जम्मु काश्मीरखौनो इउनियन टेरिटरियाव बोख्लायनोबो हायो आरो गोदान इउनियन टेरिटरिबो दानो हायो होमब्लालाय बड'लेण्डनि खेत्रआव दिनैसिमबो एनडिएफबि होननाय आफादजों 2005 सननिफ्राय शान्ति आल'सना खालामबोयै दिनै 14-15 बोसोर जाबाय भारत सरकारा मानो दिनैसिमबो सुक्ति खालामनो हायाखै बे जोंनि प्रश्न मैया अमित शाह फैदों अमित शाह बुंलांबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआलायनो नस्थ' जायानो सिक्स शिड्युलफ्रालायनो नस्थ' जायानो नर्थ इस्टार्न रायजोफोरनो आर्टिकेल 371 आव जे स्पेशल राइट होदों बेखौलायनो बोखारा थिगैनो दं दा बोखार नाथाय बिनि अनगायैबो नर्थ इस्टआव माखासे समस्या दंबावो आलफा समस्या दङ एनडिएफबि समस्या दङ त्रिपुरानि बर'फोरनि समस्या दं डिमासाफोरनि कार्बि आंलंफोरनि समस्या दं मणिपुरनि समस्या दं बेखौ मानसिबो बुजिया आरो जायफोर बे बड'लेण्ड जेंनाजों जड़ित थानाय मानसिफोर बे मैया नेडानि मिटिङाव बिथांमोनाबो दंमोन नाथाय बिथांमोननिफ्रायबो जों फंसेबो बाथ्रा खोनासंनो मोनाखिसै बड'लेण्ड जेंनाखौ लानानै जियानो जा जों दा बियो मा दस्राखौ जेरैहाय भारत सरकारा राष्ट्रपति शासन होनानैब्लाबो मोनसे संबिधानखौ संशोधन खालामनानै सोदांनानै काश्मीरखौ जम्मु काश्मीरखौ इउनियन टेरिटरि बानायलायदों दिनै भारत सरकारा आसामाव राष्ट्रपति शासन होनाङा दा रायलायगासिनो दङ बे रायलायनायखौनो गोख्रोङै लांनानै मोनसे सुक्ति खालामनांगौ बड'लेण्ड दानांगौ बे दाबिखौ लाबोफिननो थाखाय जों दिनैहाय बाहाय समा जादों जेब्लानाखि 2005 सनाव एनडिएफबि जों सिजफायार खालामजेनो एबसुआ होनबा आन्दलन खालामाखैमोन 8, 9, 10, 11 सनसिमाव एबसुआ एनडिएफबि जों ज' आन्दलन खालामाखैमोन जेला नुबाय एनडिएफबिआ हारसिङै डेजिगनेटेड केम्पआव थायै गभर्नमेन्टजों रायलायबाय थादों नाथाय गभर्नमेन्टआ जेबो रायलाया बड'लेण्ड सोमोन्दै सिजफायार एक्सटेनसन जाबाय थायो थारमाने मा डेजिगनेटेड केम्पआवनो बोराय गुलाय होनानै गोसो बायनानै गावबागाव न'आव दलद थाहैजोबथोंसै गभर्नमेन्टनि पलिसिया बे खुनु जेबो होनायाव गैलिया दा बे समाव जोंनि गेजेराव रायलायदोंमोन जोङो गणतान्त्रिक संगठना ज' जानानै जुदि गसंथायाबा बे आफादखौबो डेजिगनेटेड केम्पआवनो केदारफोरखौ बोराय बोजोबनानै गोसो बायहोनानै न' खारनानै थाहैजोबसिगोन गभर्नमेन्टआ जेबो खालामनाय नङा ओंखायनो एबसुआ गसंफादों आरो 2011 सननिफ्राय दिनै एबसुआ गसंफानायखायनो एनडिएफबिखौ जेबो खालामनो हायाखै आरो भारत सरकारा दिनै एबसुल' नङा बेवहाय जेनेबा गुबुन आफादफोरबो दङ धोरोमारि आफाद बिसोरबो गसंफानायखाय बिसोरखौ सिफायनो हायाखैमोन आरो बिदिनो जोङो मोनसे समाधाननि लामायाव थांदों नाथाय दुर्भाग्यआ खोथाया बेसो जों इलेक्सन मोनफ्रोमबो जेनबोबाय आंहाथ' टाउन सहराव ओंखारनांगौआनो मुस्किल जाबाय दिनै खेबब्रै खेबबा इलेक्सन जेनो गेलेबाय थायो नोंनि थाखायनो जोंहा लाजि सिं जाबाय नंगौ आंबो दुखु मोनो गोसोआव नाथाय आंथ' गेलेनांगौ गेलेयाखै आंखौ फसंनाय जायो आन्दलनकारि शक्तिया देरहासार जानांगौ सासे एमपि दिल्लीयाव थांनांगौ होननानै बार आंखौ डिसिसन लानानै फसंनाय जायो जेनबाय नंगौ नाथाय बे आन्दलनकारि शक्तिया जेनदों नामा पृथिबियाव ओरैहायबो इतिहास दं एमएलए एमपि गैयालासेनोबो भारत सरकारा बिसोरजों सक्ति खालामनो गोनां जादों दा बे खामानिखौ मावलायोबानो जायो जायहा एमपि दङ जायहा एमएलए दङ बिसोर बे आन्दलनाव ओंखारफायाबाबो बिथांमोनाबो सरकारखौ बुं होमबानो आन्दलना जों माने जाफुंसारनानै फैयो दा बे जिनिसा जायैयावसो जों इलेक्सन गेलेबाय थानो गोनां जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौलाय मानोथो दाखो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ 2015 सनाव एबसुजों एनडिएफबिजों जयै रायलायलायनानै जयेन्ट एक्सन जयै रायलायलायनानै बै समनि इउडिपिएफ आरो बिपिपिएफ हान्जाखौ सिफायलायनानै गोदानै दानो गोनां जाबाय होननायनि गोनांथियाबो जोंनि राजखान्थि हान्जाफ्रा बै समाव आन्दलनखौ मदद होयैयावनो
गावहानो मोनसे राजखान्थि सक्ति नांगौ होननानैसो दानो गोनां जायो। इउ.जि. ब्रह्मआ बै आफादगिरि जानो होननानै राजखान्थि आन्जाद दायाखै। आं एमपि जानो होनबाबो राजखान्थि आन्जाद दायाखै। हय राजनितिक बिथिङाव जोङो साक्सेस जायाखै, 7 एमसिएलए मोनबाय, बिथांमोना जि हायो बिटिसिआव खामानि मावबाय। दा बिनि थाखाय जों फासायगासिनो दं, जों फासायगासिनो दं, जों जेनबाय थानायनि थाखाय। नाथाय मोनसे लामा मा जादों मिथिबाय, आन्दलनकारि हिसाबैबो राजनैतिक हिसाबैबो बर'फ्रा बांसिननिफ्राय बांसिन ज' जादों, नंगौना नङा? आरो बे जोंनि देरहानाय नंगौना नङा? थ' आन्दलनकारिफ्रा मालायखौ लामा नायनानै आन्दलन खालामनो हाया। आन्दलनकारिनि आगानखौ नायनानै मानसिफ्रा न'निफ्राय ओंखारबोयो। जों थाबथानोबो हाया, ओंखायनो फासयनोबो हाया। सोरबाया जोंखौ मदद होयो होआ बे आलादा बाथ्रा, होयोबा मोजां आरो होआबाबो जों थाबथानो हाया। ओंखायनो दिनै जों बहाय नुजाफैदों। दा बे जाफुंसारबाय